रायजो राजा नोंथांमोन आसाम एसेम्बलि इलेक्शननि एग्जिट पल नोंथांमोना बे साननैसो खालि एग्जिट पल माने नोंथांमोना खालि एग्जिट पल नुनो मोन्दों माने गोबां दैदेनगिरिफोरनि अपिनियन आरो गोबां माने चेनेलफोरनि माने एग्जिट पल नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं आरो गावबा गावनि दोलोआ माने गावबा गावनि एग्जिट पलखौ मालाबो जेननायखौ लायाखै खालि देरहानायखौल'सो लानाय नुनो मोन्दों रायजो राजा नोंथांमोन। आरो जोङो रायजो राजा नोंथांमोन एग्जिट पल होननानै बुङोब्ला बियो मोनसे एक्सपेरिमेन्ट माने बियो सार्भे रेकर्ड माने बुथ कमिटिफोरनिफ्राय बियो लानाय मोनसे सार्भे रेकर्ड माने एक्सपेरिमेन्ट बियो माने एकदम माने सिउरिटि नङा रायजो राजा नोंथांमोन बियो माने 100% माने कनफार्म नङा माने बेजों रावबो माने गोजोननो हाया आरोना बबेबा दोलो बबेबा पार्टि बे पार्टिया माने बे एग्जिट पलजों माने रावबो गोसोखौ गोजोन होनो हाया गोजोननो हाया बियो जास्ट माने मा खालामनाय सार्भे खालामनाय आरो माने बेखौ कन्डाक्टेड खालामनाय माने जास्ट माने बुथ कमिटिफोरनिफ्राय बेखौ माने कन्डाक्टेड एन्ड कालेक्टेड खालामनानै बेखौ माने मा खालामनाय फोसावनाय रायजो राजा नोंथांमोन दा बेयाव बबेबा दोलोआ बबेबा पार्टिया माने गोजोननो हाया आरो रायजो राजा नोंथांमोन नाथाय रायजो राजा नोंथांमोन जोङो आसामनि खोथाखौ जोङो सावरायोबा कंग्रेस आरो आसाम बिजेपि आरो कंग्रेसनि गेजेरावनो माने फुरा बे माबाया कन्टेस्टआ जादों माने सरकारा फैयोब्लाबो आसामाव कंग्रेसआ फैगोन नङाबा बिजेपिआ फैगोन बे मोननैनि गेजेराव सरकारा बबेबा मोनसे फैगोन रायजो राजा नोंथांमोन माने बेयाव सिउरिटि नङा थ' रायजो राजा नोंथांमोन जोङो बे समाव सावरायगोन जोङो आसामनि सिङावनो 6 सिडिउल जोंनि बिटिसि काउन्सिलनि बाथ्राखौ जों एसे सावरायनोसै मानोना गोबां चेनेलाव जोङो नुनो मोन्दों इउपिपिएलआ 9निफ्राय 10था माने सिट मोननो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन 15थानि गेजेराव 19था गेलेदोंमोन आरो बिनि गेजेरावनो 10थानिख्रुइ प्राय 12थासिम माने देरहानो थांगासिनो दं थ' बेखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोरा आंबो एसे गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफोराबो बेखौ नुनानै गोजोननाय मोन्दों नाथाय जोङो बिपिएफ पार्टिनिफ्राय जोङो नुनो मोन्दों माने 15था देरहागोन बिपिएफ पार्टिनिफ्राय जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा माने प्रेस मिटनि गेजेरजों बेखौ फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन दा बिथांनि जि एग्जिट पल बे एग्जिट पलआ माने रायजो राजाफोरनि जा मेन्डेट नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन रायजो राजाफोरा माने सोरनो भट होदों ना बांसिन सोरनो भट होदों दा बेसो सोनारगोन दा माने इभिएम मेसिनावसो हाबनानै दं जेब्ला नैबे इभिएम मेसिनखौ जेब्ला काउन्टिं खालामगोन नैबे 4 थारिखआव अब्लासो माने जोङो एकदम कनफार्म बबे पार्टिया माने देरहामारखो जोंनि माने नैबे जिथुनाखि बिटिसि काउन्सिलाव माने बबे पार्टिया बिपिएफआ देरहामारगोन ना इउपिपिएलआ देरहामारगोन दा माने जिथुनाखि आंनि नलेजाव आंनि मोनथिनायाव थांनाय जि इलेक्शननि समाव जोङो गोबां अबजारभेसन खालामदोंमोन गोबां जोङो नायदोंमोन माखासे जोङो सार्भे खालामदोंमोन गोबां जोङो मोनथिदोंमोन मानोना बांसिन रायजो राजाफोरा इउपिपिएल पार्टिनोनो मेन्डेटखौ होदोंमोन रायजो राजा होदोंमोन ओरैबायदि मेन्डेट होदोंमोन मानोना नोंथांमोना मोनथिखागौ मानोना सरकारा सोलायनो थांगासिनो दं ना सरकारा बिटिसि काउन्सिलाव नैबे माबायानो जिथुनाखि एमएलए बिसायख'थिया नैबेनिफ्रायनो आराम्भ जाबाय रायजो राजा नोंथांमोना मोनथिना लाखा आरो बियो सोलायनो थांगासिनो दं सरकारा ओरैबायदि सोलायनो थांगासिनो दं परिबर्तन जानो थांगासिनो दं बिटिसि काउन्सिलाव नैबे जिथुनाखि रायजो राजाफ्रा जिथु इउपिपिएलनि जिथु मावनाय दांनायफोरखौ जिथुनाखि साननाय हनाय मावनाय दांनाय मानाव गेदेर प्रमद बर'नि जि मावनाय दांनाय साननाय हनाय जि बिथांनि सरकार सालायनाय बै समाव जाय समाव सरकार सालायदोंमोन बे समाव गोजोन सान्थि आरो जौगानायनि माखासे गोबां खामानि मावनायफोरखौ रुजुनानै गोबां रायजो राजाफ्रा मेन्डेट होदों इउपिपिएल पार्टिनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनो मेन्डेटखौ होदोंमोन आरो नैबेनो एकदम माने आराम्भ माने सरकारा सोलायनायनि मोनसे आराम्भ माने एमएलए बिसायख'थियाव इउपिपिएल पार्टिया सरकाराव
पावाराव फैनो थांगासिनो दं। आसाम एसेम्ब्लियाव MLA जानानै रायजो राजाफोरनि माखासे जौगानायनि खामानि मावनो थाखाय फैगासिनो दं। बियो 100% कनफार्म रायजो राजा नोंथांमोन। आरो बिनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन सरकारा थारैनो सोलायनो थांगासिनो दं। BPFनि जायगायाव UPPL पार्टिया मानव गेदेर प्रमद बर'नि सरकारा UPPL पार्टिया फैगौ 30 मायथाइयाव जे थारैनो UPPLआ जे सरकाराव फैफिनगोन, सरकाराव फिन खनसे पावाराव फैफिनगोन, रायजो राजाफ्रा UPPLनो मेन्डेट होगोन। नाथाय बे BPF सरकारनि नैबे 9 मासाव जेसेबां जाथाय जाबाय, इन्सिडेन्ट जाबाय, जि हिंसायारि जाथाय जाबाय, माने 5 बोसोर सरकार सालायनायनि गेजेराव नैबे 8-9 मासनि गेजेरावनो जि हिंसायारि गोबां जाथाय जाबाय, बेनो फोरमान होदों। आरो रायजो राजाफ्रा बेफोरखौ नुनानै जि हिंसायारि जाथाय, मानोना BPF सरकारा BTCखौ मा खालामनो हायाखै, सामलायनो हायाखै, दैदेननो हायाखै, बे रोखा फोरमान जादों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफोरा जे UPPL पार्टिनोनो 100% मेन्डेट होगोन आरो बड'लेण्डनि सिङाव गोजोन आरो सान्थिया इस्टाब्लिस जागोन, गायसनजागोन। मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि गेजेरजोंनो माने BTCआव गोजोना फैफिनगोन। लाइमोनफोरा स्पर्टआव जेने CM काप, जेने फुटबल, CM काप फुटबल, नङा होमबा? स्पर्टआव लाइमोनफोरा जौगागोन आरो लिटारेसि माखासे फेस्टिभेल, थुनलाइयारि फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा माने जौगागोन। रायजो राजा नोंथांमोन, बेखौ जोंनि रायजो राजाफोरनि गोसोआ सोलायबाय। आरो दिनैनिफ्रायनो नैबे बिसायख'थि MLA बिसायख'थिनिफ्रायनो गोसोआ सोलायनाय, रायजो राजाफोरनि गोसोआ सोलायबाय, नैबेखौ जोङो नैबे बिसायख'थिनि गेजेरनि रिजाल्टनिफ्रायनो जोङो मोनसिना रायजो राजा नोंथांमोन। बे समाव आङो नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायबाय। मानोना फैबाय थानाय समाव MLA बिसायख'थिनिफ्राय लानानै काउन्सिलनि बिसायख'थि मोननैयावबो UPPL पार्टिया रायजो राजानि मेन्डेट मोननो थांगासिनो दं। बियो रोखा जादों रायजो राजानो। गोजोन्थों। थेंक इउ। लाभ इउ अल।